खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खनसे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय लोगोफोर। आं दायो दखानाव थांगासिनो आरोना। नोंथांमोनाबो मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो। बिदिबा आं देखायलांबाय थानोसै। नै दायो सफैबाय आरोना। बारा मानसिथ' जायाखै खोमा। दा भाद्र मासना जानोबो हानाय। हाबना नायबासो मिथिसिगोन। नै आथिं सुनोबो मानसिफ्रा जि नेना दंखायो। आथिं सुना लानोसै आरोना जोंबो। दायो खुलुमखांबाय आरोना लोगोफोर। खुलुमनायखौ भिडिअ लाबाय थायासै। दायो खुलुमखाना फारौ आगानसै आरोना। आं फारौबो आगाननो थाखाय लाबोदोंमोन आरो। आगाननोसै। दा मन्दिरखौ गोदानसो खालामफिनगासिनो आरो बेखायनो बिदि एसे माबा लेथेर फेथेर नुदों आरोना। आरो गोदाननो गिदिरनो खालामफिनगासिनो आरो। फारौनो एसे बुदबो सारना होबाय आरोना आङो। जों दायो खुलुमखांनानै बे फट' लानो होननानै फैबाय आरोना। एसे फट' साफायना लानोसै आरो। फट'खौ साफायखांबाय आरोना लोगोफोर। दायो खासियाव नायहैनोसै। फुख्रियाव खासि दं नालाय। दालाय मागुरबो दं खोमा। नुनाया नुवा र'। मानसिफ्रा दाबो फैलागासिनो आरोना। मानसिफ्रा फैगासिनो दाबो। नै बै फुख्रियावनो आरोना खासेव थानाया। नायहैनोसै। नै नै खासेवा। नै मबाइलाव नुगासिनो खोमा। सिनायानो आरोना गोजान नालाय एसे। मबाइलाबो साफाथ' नुखाया। ओंखारगासिनो आरोना खासेवा एसे। नै खाथियाव फैदों। बेलाय खर'आ बहुद बोसोरनि खोमा जि गिदिर गिदिरखा। खर'आल' नुजाबाय थाबाय। जों दायो खासिखौ नायना फैबाय आरोना। नुबायबो। बहुद बोसोरनि खोमा आरोना। बहुद गिदिर गिदिर बोराय बोराय जाबायमोन आरो। दायो न'आव थांफिनसै।
मानसिफोरा दहायनिफ्राय बारासिनसो जाबाय आरोना बांनायखौ बांसिनगासिनो आरो एसे सानजौबायबो आरो जों बुटखौ इहायनो दोनलांयोमोन आरोना दायो लाना थांसै आरो सान्दुंआबो जा गोसा जाखाबाय नै जों दायो बे हटेलाव ओंखाम जालांसै आरो मिरामिस जालांसै आरोना नेनोनो बालायनाय मोनबाय आरोना आङो माला लाबोनोथाय नै दायो सफैबाय मिरामिस आरोना दायो जागोनना लानोसै आरोना लोगोफोर दायो जाखांबाय दायो जाखांनानै न'आव थांगासिनो आरोना बोथोराबो जा गरमखा लोगोफोर न'आव जेन थेन सफैबाय आरो दा गरम ओरैबायदि गरमखा दिनैनि भिडिअ' बेसेनोसै आरोना लोगोफोर